아래 타잔마도 막 당근나 마트. नोंसोर बादि मानसिफ्रा मा मोनथिनो लाजियासै नोंसोरो बेजों रायलायनानै जेबो लाब गैया बिनि सरासरिखौ आं बिनिखायसो दाखालि नों सिरि थादाबा बेजों रायलायनानै जेबो लाब गैया आं बिनि सरासरिखौ आं नोंसोर सानैनि गेजेराव बुंदों नोंसोर सानैनि गेजेराव बुंदों दिनै बिसोर आंखौ एसेगासो आं बुंबाय नोंसोर एसेगासो गसंखानो आंखौ मोरै मोनसे एसे गेजेर गसंखानो नों मोनसेनिखौ आखुखौ होदों होनदों मोरै गसंखानलायखौ बुंलाय नोंसोरो नोंसोर मोरै मोनसेखौ गसंखानलायखौ आं मा नोंसोरखौबो नुदों आं बुंदों आखुखौ नों होदों आं मोनसेनिल' होनो होदोंमोन बेखौ बे खोथाखौनो बुंदा होननांगौ आंखौ नोङो आं बे खोथाखौ मोनो होमबा मानो सासेखौल' दायो फैगोन मोजां बिजिरब्ला सानैखौबो बिजिरनोबा सानैखौबो बिजिरनोबा मोजां बिजिर नोंसोर सानैखौ बुंदों आङो खिन्थु दिनै नोंसोरो एक्सट्रा नोंसोरो बिनिफ्राय गसंखानलायनानै नोंसोर बेयाव आरे नों होदावबाय थायोबा आंथ' बुंखागोन आं होदाव जाबाय थानो बायो आरे थाजानबा दं आं थांगोन ना माथो मान सनमान दं मा सनमान दं नोंखौ सिरि थानो थिनबाय आं मा सनमान दं नोंहा सासे बेयावबो दिनै एक्सट्रा आरो खालामो नोंनि सरासरिखौबो आं नुजोबखाबाय आं फेरलायबाय दिनै बिनिखायसो आंनि मेगना नोंनि महरखौ नायनो हायाखै आंनि मेगना नोंनि मोखांखौ नायनो बानानै आं नायबोबाय नोंसोर सानैखौबो गेजेराव नायगोन आरो खिन्थु दिनै नोंसोर दाया सोरनि बिजिरनो आं बुंबाय दा बेखौनोथ' मा जादों आं आखाइ थिखांदों आं मानियो खिन्थु 800 थाखानि थाखाय आंनाव गैयैखायसो आं बुंदों आंबो बुजिगौ खिन्थु आं साउथलाया बजार खालामबाय आं जेबो सानाखै माखौ बुंगोन मानो साइड जानांगौ जाबाय लोगोफ्रा माजों थानांगौ आं गारलांबा आं मोनबो मिथिया नों जेखिया हरजाया माने नों दिनै सफैनांगौ नों मा गोदाव सोरावलै नोङो नों दाहाजोंबो आंखौ तामाशा गेलेदों सानदों नों मा भुल जाखो दे बेखौल' बुंदों नोङो तामाशा गेलेदों सानदों नों आरे आदा अफ्रि दं आदा सोमदोन दं देरहासार दं रावखौबो मिथिया आं रावनिबो बिसय मोनबो मिथिया आंनि संसारा आंखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट खालामा नों जखन नों बिदि खालामदोंब्ला आं मोनबो बुजिया कोनो किछु बिसयखौ आं बुजिनो थाखाय आं रेडि गैया नों खयथा बा जेसे खयथा बेयाव हरजा नों दिनै न'आव फैनांगौ हा जाम्बि जाम्बि एफा मोनायाव बोरै गारि सालायलांनांगौ आं मोनबो मिथिया बे नोंनि बेपार एक्सिडेन्ट जाहैनांगौ लागे लामायाव फैनानै एक्सिडेन्ट जानानै थैयो ना मा जायो बेखौ गोजौनि मिथिनाय आं मोनबो मिथिया हेद मासि जाम्बि जाम्बि सानोब्रा नोंलाय आं मोनबो मिथिया होनदों खोथा बुजि दे प्रब्लेमा मा जादों बेखौल' बुंदो आं मोनबो बुजिया होनदों खोथाखौ बुजि होनदों आङो नों बिराद जारलालै मानसिया इनाफ इज इनाफ नों आंखौ बहुत मेन्टेलि हेरेस खालामबाय इनाफ इज इनाफ बे एक्ट्रिसा फट' लाफैबाय मा हेरेस खालामनाय जाखो जिखुनु जायगायाव था जेसेबो गोजानाव था नों दिनै न'आव सफैनांगौ फट' खेबग्राया सोर मिथिगौ नोङो आदा सोमदोनसो आं मोनबो मिथिया आं मोनबो बुजिया जाम्बि जाम्बि बुंबाय थायो मानसिफ्रा मा होननांगौ नोंखौ आंखौ जेबो सानदों फरक पड़िया आंखौ रावबो खामायनानै जाहोआखै भाई मा ज' दं दा बिसोरो नै रावनिबो जायाखै रन्जन नोंनिबो जायाखै आं इभेन नोंनिबो जायाखै खिन्थु नों आंखौ जे मेन्टेलि हेरेसमेन्ट खालामदों इनाफ इज इनाफ मायाव मेन्टेलि हेरेसमेन्ट खालामखो दे बेखौल' बुंदो नोंनि ड्रामाया इनाफ जाबाय न'आव फै तारपरे नोंजों आङो खोथा रायलायनाय एभरिथिं आइ वान्ट क्लियारलि आं दा बोरै थांनांगौब्रा लोगोफोर दं गोदाव सोराव बुंबाय थायो आं मोनबो मिथिया खाथिबा बेलेग खोथा नों उदालगुरिनिफ्राय बेंगल मोनायाव दा थांनाया मामुलि नामा आं मोनबो मिथिया खयथा हराव सफैयो बे नोंनि बेपार खिन्थु नों फैनांगौ आरो थाङाब्लानि अपसनखौनो दादों नों सानबा बेलेग खोथा
आंहा देहायानो थिग नंखाया आरो आं नोंनि कोनो खोथा एक्सकिउज खोनासङा